खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। गोदानै गुरमु भटखोला गामियाव 1 कौटि 83 लाख रांनि बाथौ थानसालि लुफुंनाया जोंनि सुबुंफोरा। दिनै बे जोंनि गरेस्वर समस्टिनि अन्तर्गत गुरमु भटखला गामियाव मानगोनां चक्रधर बर' समाज सिबियारि बिथांनि नाजानायाव जों असम सरकारनिफ्राय जों बृहत माने आसनि मोननो हादों। बेनिखायनो जों गुरमु गामिनि रायजो जानो जथेस्थ' माने गोजोननाय मोनदों। बेनिखायनो बिथांखौ जों ओनसोलनि जानानै साबायखर बावहरदों, मानोना बिथाङा दैदेनगिरि नङाब्लाबो माने समाजनि खारने माने दाब दाब जायगायाव बाथौ मन्दिर लुनो हादों, जेनेबा जोंनि गुरमु गामियाव आरो बे लख्रा बरनगराव आरो बे सोमलिबारि ओनसोलावबो माने बिथाङा माने गेदेर गेदेर बाथौ मन्दिर लुदों। आरो बेनि अनगायैबो माने बे जोंनि गुवाहाटि सिटियाव बे बाथौ ISBT सेराव थानाय जोंनि बे बर' साहित्य सभानि प्लेग्राउन्डआव माने बृहत माने प्रजेक्ट लानानै बिथाङा बाथौ मन्दिर लुगासिनो दङ। बिथाङा समाजनि खारने माने जथेस्थ' माने मोजां खामानि मावदों। बेनिखायनो बिथाङा फैगौ गरेस्वर समस्टिनिफ्राय बिथाङा रायजोखौ सेवा खालामनायनि थाखाय माने इलेकसन गेलेनो नागिरदों। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरा माने बिथांखौ बेक्ति हिसाबै माने गासैबो माने अनो। बेखौनो आं गुरै खावलायहरबाय। मा बुङो नैबे सम? माने जों जथेस्थ' गोग्गानाय मोनदों, मानो होनबा जों प्रथम अबस्थायाव जोंनि बे रायजोआव माने मोनसे मिटिं जादोंमोन, माने गासैखौ समाजखौ लानानै, माने गामिनि परिस्थितिखौ लानानै। बेयाव बिथाङा बुंदों जे बर' आइजोफोरखौ जे आं माने असम सरकारनिफ्राय मोनसे स्किम लाबोगासिनो दङ, गतिके नोंसोर सिन्था खालामनाङा, आं बे गुरमुआवनो आं लुगोन बे बाथौ मन्दिरखौ। गतिके बिथाङा बुंदोंमोन जे रायजोफोरा प्रथम अबस्थायाव बिस्साखौनो खालामाखैमोन जे इमान गेदेर जे प्रजेक्ट लाबोगोन। माने যেতিয়া माने समयजों लोगोसे लोब्बा लाखिनानै बिथाङा खामानिखौ दिनैसिम मावफुंहोबाय, बेनिखायनो रायजो राजाफोरा माने गोजोननाय मोनदों। आरो बे मन्दिरखौ बे मे दाननि भितरावनो असमनि मानगोनां CM doctor Himanta Biswa शर्मानि उपस्थितियाव बे मन्दिरखौ शुभ उद्बोधन खालामगोन आरो। गोजोनथाव खौरां, बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गफेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोगो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।